हेलौ लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। लोगोफोर, नोंसोरखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव फिन खेबसे बरायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैहायनि ब्लगखौथ' लोगोफोर नोंसोर थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। बिदिबा थुदो लोगोफोर, आंजों लोगोसे भिडिअ'खौ नायलां। ओमफ्राय नै लोगोफोर, आङो दा कला साफ्रि फिथा सावनो होननानै सानदों आरोना। जोंहा दिनै सानजौफुआव खेमसेल' ओंखाम जादोंमोन नालाय, बेखायनो बेलासि जानायखाय ओंखाम उखैनाय मोननानै कला साफ्रिखौनो सावना जानो होननानै सानबाय आरोना। ओमफ्राय आं दा नालेंखरखौ सुरखिनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर, जोंहा कला साफ्रियाव नालेंखर होयो। ओमफ्राय सोर सोरहा कला साफ्रियाव नालेंखर होनानै जायो खोन्थाहरदो कमेन्ट खालामनानै। गोथाव मोनजायो आङो बिदि होनानै जाबासो। नालेंखरनि फिथा जायोबाथाय बिदिनो खस्थ' मोनो ना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर, जोंहा दाउ हांसो बेसेबा बुरजा दं आरोना। बेनिफ्राय एख' खामानिखौनो मावनोनो हाया, माने बिसोरसो आगोल जि दावराव गाबफैबाय थायो। बुरजाथा दङ, बियारे एसेल'सो नुबावदों बेखिनियाव दाउ माखा दंबावोसो आरो। नै लोगोफोर, दा आङो सुरखिखांबाय आरोना। बेखिनियानो, बारा बुरजा सुरखिबाय थायासै आङो, उनाव होनोसै। बांद्राय बुरजा होबाथाय बोरैबो जायो, बेखायनो आङो माने एसेल' सुरखिबाय, खावसेखौनोल'। नै अन गुन्दै आरोना, अन गुन्दै। नै लोगोफोर, आङो दा अनखौ गलायनोसै, ओमफ्राय एसे दोननानै लानोसै आरोना। दायो नांगौ बायदि जाबा होनोसै आरो। नालेंखरखौ होनोसै नै, नालेंखरखौ होना लानोसै नामा। गलायनोसै। लोगोफोर, आङो दायो नालेंखरखौ लगायनानै लाबाय आरोना। ओमफ्राय दा सिनि होनोसै इयाव, सिनि होनोसै आङो। सामसाबो हाबजोबना ओमफ्राय संख्रि होगोन आरोना लोगोफोर एसे। गलायनानै लानोसै आङो। जोंहा कला साफ्रियाव नालेंखर होनानै एवना जायो आरोना, गोथाव जायो। आं मोजां मोनजायो बिदिहाय। दै होनोसै। नुबाय लोगोफोर, हांसोआ माबायदि गाबफ्रावगासिनो, बेसेबा दावराव बिदिनो गाबफ्रावबाय थायो सानसेया। दै होबाय नै, बारा बुरजा होआ आरोना, एसेल' लासै लासै होनानै लागोन। अनखौ एसे होबावगोन। गलायनाया जाबाय नै लोगोफोर। आयु, गोलैबायसो खोनथिनायावनो। होबाय। आङो दा ओमफ्राय सावहोलांनोसै आरोना। नै लोगोफोर, आं एवबायानो फिथाखौ, जा टेस्टि जाखागोन। नै लोगोफोर, थाइसे जाबाय आरोना फिथाया। फिथाखौ सावखांबाय लोगोफोर, नै दा साया गोदौगासिनो। गुफुर नुदों आरोना, सापात नाङि बायदि। दा लासैनो ओंखारगोन, दासो होगोदान नालाय बिदिनो जादों।
नै दुस्थ'आ जोंहा मा एरदों बाबु मा एरदों मा एरदोंहाय नै ओरै बाबु नाहरनाय मा एरदों फिथा जागोन खानाया गोलावथार जाबाय गथ'निया फिथाया जाबाय नै लोगोफोर जानोसै आरोना दा नै लोगोफोर गासिबो रेडि जाबायना आरोना ओमफ्राय दा लोंहैनोसै जों फै बाबु फै लोंनोसै नै बेयो नोंनि इयो बाबानि इयो आंनि नैयो नोंनि लांदो बाबानि सबसे गेदेर नायो फिथाया Salah apa, Bu? Salah. Salah na. Dia ni thau được hả? Thau gì nữa? Ta sẽ biết phần đâu. 자, 칼리 시든 자리나? 또 가야네. 시도 쓰졌어. 조금만. 뒤야. 너 이거 가면 나요. 자. 응? 자리가 이거 가면 돼. 자. 살아? 살아? 삼촌 치료 잘해리네. 가이나 피자 성난 잡에 bellas야. 자. 사고 사고 야 너네. 자, 쓰고 사고. ओमफ्राय नै लोगोफोर मोनाबिलि जानायखाय बोरैबा मोलेले जाबाय आरोना स्रां स्रां नुवासै होमबाबो बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लाभ इउ अल बयनिसिमबो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच